आं बिनि थाखाय आंनि बिमा बिफा आरो रायजो राजानिसिम थेंक इउ आरो आंनि लोगोफोरनिसिम थेंक इउ। नोंथाङा माबायदि नाजादोंमोन? नाजानायाथ' आं खस्थ' खालामनाया ओरै 2022निफ्रायनोमोन। 22निफ्राय नाजायै नाजायै गोबां एगजाम होदोंमोन, खिन्थु फेल जादों। खिन्थु आङो थाथ'वाखै, नाजाबाय थादों। बिनि उनाव दा ओरै 2025नि जानुवारियाव SIनि एगजाम जादोंमोन, बेयाव आं उथ्रिसार जानो हाबाय। इयुनावहाय नोंथाङा माबायदि खामानिखौ मावलांगोन आरो रायजो राजाखौ माबायदि सार्भिस होगोन एबा हेफाजाब होगोन होनना नोंथाङा सानो? सानो मोजाङै मोजां नायलांगोन बिसोरखौ। आंथ' दा गोदानसो नालाय सोलोंनांगोन, बहुद सोलोंनांगोन आरो सोलोंलांगोन। फरायनाय समाव गोबां नोंथांनियाव फरायनाय समाव जेंना जेंसिफोर ओंखारदोंमोन ना सानफ्रोमबो? औ, गोबां ओंखारदों, नाथाय बिमा बिफाया आंखौ सापर्ट होदों। फरायनायाथ' गोबां माने खस्थ'नि गेजेरजों फरायलांदों आङो। हर सान फरायदोंमोन, जेरै दिनावबो फरायोमोन, मोनायावबो फरायोमोन। आरो बर' मिडियामनि स्टुडेन्ट जाहैबाय नालाय, गोबां खस्थ' दं बर' मिडियामनि स्टुडेन्टफोरा बेखौ मिथियो। साख्रि मोननाया गोबां गोब्राब होननानै, आरो इयुनावबो जाहाथे बर' स्टुडेन्टफोरा मोजाङै बेखौ नाजानायनि गेजेरजों जाफुंलांनो हायो होननानै नोंथांबायदि जानोबा माखासे फरायसुलिफोरा माबायदि गोसो होनांगोन बायदि सानो? आं सानो ओरै बेलेग स्टुडेन्टजों कम्पेयार खालामोबा, जेरै हारसा मिडियाम आरो इंलिस मिडियामजों कम्पेयार खालामोबा, बर' स्टुडेन्टफोरा बिनि डाबलखौ फरायनांगौ होननानै आं सानो आरो। इयुनाव गोबां लाइमोनस्रि बिथांमोनहा बेफोरबायदिखौ सुबिदाखौ लायालासिनो गोबां फाल्थु खामानियावहाय नुनो मोनो। बैफोरखौ माबायदि एडभाइस होनो सानगोन नोंथाङा? आं मा बुंनो, माने बिनि बेलायाव मा बुंनो, माने बिमा बिफानि सायाव आरो गावसिनि सायाव आरो बेयो माने नायनि सायाव, खस्थ' खालामनायनि सायाव, आं बेखौ सानो आरोना। खौरांगिरि फंबायमोननिसिम जोबोर साबायखर बावबाय। दिनै आंनि फिसाला गिबि भरत बसुमतारिया दि UBSI आव साक्सेस जानो हाबाय, दाखालि थांनाय 10 अक्ट' देवबारखालि साक्सेस जानायखौ मोननानै जों जोबोद गोजोनदों। बेयाव आङो रायजो राजाफोरजों लोगोसे आंनि न'खरनिफोरखौ लानानै जेनेबा इयुननि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। दा आङो माब्रै आंनि फिसाखौ बेफोरबायदि साक्सेस खालामनो हाखो, आं बेखौ एसे गुसुङै बुंनो सानदोंमोन फंबायमोननिसिम। आंनि फिसालाया जायबायदि फरायबाय थादोंमोन, साख्रिनि थाखाय नाजाबाय थादोंमोन, बेयाव जोङो गोबां दिथा होबाय थादोंमोन, नों डिउटि खालामबाय थादोंमोन। हराव जों 2ता गाहामसिम जोङो फरायनायखौ नायबाय थादोंमोन। जों फिसालाया जेरै खस्थ' खालामदों, बेनिख्रुइ जों बांसिन खस्थ' मोनफादों आरो। आं बेखौ बुंनानै इयुनाव माबायदि खामानिखौ मावलांजानो लुबैयो? जाहाथे बिथाङाथ' नोंथांनि फिसाला जाहैबाय, जाहाथे इयुनाव माबायदि खामानि मावजानो लुबैयो? आं फिसालाखौ जेरै गाव दायो बे खामानिया साक्सेस जाबायना, दा उननि फंबाय बिनानावफोरखौ, गामिनि फरायसाफोरखौ जौगालांहोनो थाखाय, बेनिख्रुइ साबसिन हामसिन जालांनो थाखाय आं बेखौ आसा खालामदों। आरो आंनि बाहाय बाहागि, बिदा फंबाय गासैबो न'खरनि आरो लोगोसे रायजो राजाफोरखौबो आंनि फिसाला बायदिनिख्रुइ बांसिन जाथों होननानै आं आसा खालामो आरो। बिथांनि फरायनायाव माबाफोर रांखावरिफोर आंखाल जादोंना समफ्राव? राङाथ' जों एकदमबारे, आं भेन्सार स्कुलाव 30 बोसोर 30 बोसोर आं भेन्सार स्कुलाव सोलिबोदोंमोन। बे भेन्साराव आं गावनि पकेटनिफ्राय गारि आं मास्टार जाबोबाय थादोंमोन, फोरोंबोबाय थादोंमोन। नाथाय थांनाय 2021 सनाव आङो टिउटर हिसाबै, फोरोंगिरि हिसाबै मोनदोंमोन आरो। बेयाव जोंनि मुजुरायाबो बारा नङामोन, 10,000ल'मोन। बेजोंनो आङो आंनि भरत बसुमतारिखौ आं गोसोबायदि खस्थ' गैयाब्लाबो आरो नाजानानै फोरोंबोनाय जादोंमोन आरो। नाथाय थाखा फैसायाव बेफोरबायदि रांखान्थियाव जोबोद खस्थ'बो जादोंमोन। आरो बिनि फंबायाबो सासे दङ, नबिन बसुमतारि, बेखौबो जोङो गोबां नाजागासिनो दं आरो। सानैखौबो जों साक्सेस जागोन होननानै जों जोंनि बिमा बिफानि सायाव जों आसा दं आरो। रायजोजों दोनजानाय बोसोनगिरि, दा बे अनिल बसुमतारिनि गिबि फिसालाया साख्रि मोननायाव दहाय जोंनि माखासे गामिनि रायजो राजाफोरा बहाय मान बावफैदों। बे मान बावफैनायाव आंनि बिबेकआव जा दंमोन, आं बेखौ फंनैसो गामिनि रायजो राजा आरो फरायसुलाफोरखौ लाफानानै गोथौ खोथा, माखासे खोथाखौ आङो
फरायसुला फरायसुलि आरो न'खरनि जिहेथु गारजेन अनिल बसुमतारी आरो दिबिका बसुमतारी बिसोरखौ लाफानानैनो गामिनि रायजो राजाखौ आं माखासे बानजायदों एबा बिथोन होदों आरो जाहाथे भबिष्यतआव गावनि जिउ संसार दानायाव जाहाथे इलिगेल दाजाथों आरो दिनै भरत बसुमतारीया साख्रिनि सासे बिगोमा जाबाय इयुन जोलैनि जाहाथे गथ'फोराबो बा फरायसुला फरायसुलिफोराबो जाहाथे बिनि गुबै आखुखौ नुनानै जाहाथे बेजों जाहाथे लोब्बा लाफानानै बे गामिखौ जाहाथे डेभेलप खालामगोन बेखौ जों आसा थिदों आरो जोंनि बे बाथौ धोरोम आफादनि बालिजान प्राइमारिनि बिथांमोनाबो बे बिबुंथिखौ लाखिदों आसा खालामदों जे जों बेबायदिनो गामिखौ जाहाथे बेबायदि साब्रैसो गामियाव साखरियाल थायोब्ला निस्सय बे गामिया मोनसे डेभेलप जागोन बेखौ जोङो आसा थिदों आरो फरायसुला फरायसुलिफोरनि सायाव जिहेतु दानि थासारिफोरा जेनेकुवा जालांदों सोबनाय जानाय लोंनाय बेसाद मुवाफोरखौ गारनानै जाहाथे लेखा फरायाव गोसो होगोन आं बेखौ खावलायहरदों बिथांमोनखौ जाहाथे गोदोनि दिनाव जा जाना थांबाय जौजों गेलेनाय बा भां सोबनाय सिगारेट सोबनाय ड्राग्स जानाय बेफोरखौ गारनानै जाहाथे दानि शिक्षात मुगायाव शिक्षात जानाय गामिखौ फोसाबनांगौ जाबाय नोंसोरनि खामानि होननानै आं बिथांमोनखौ बानजायदों। नोंथांमोननि गामिनिफ्रायहाय सासे जि मोजां पस्टआवहाय पास जानो हाबाय दा माबायदि गोजोननाय फोरमायगोन नोंथाङा? जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेबायदिनो इयुन जोलैया जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे बेबायदिनो साब्रैसो ओंखारबावनानै गामिखौ जाहाथे अनुस्थानखौ मोजां डेभेलप खालामगोन आरो बेखौ रोजा रोजा रायजोफोरनि सिगाङाव आं आसा खालामनानै बे फंनैसो बिबुंथिखौ आं लाखिबोदोंमोन। जिहेथु प्राइमारिनि बालिजान प्राइमारिनि बाथौ धोरोम आफादनिफ्राय बिथांमोनाबो बे बिबुंथिखौनो होदों जाहाथे नोंथांमोननि गामिया दिनै जोबोद उन्नत जासिगोन आरो बेबायदिनो उन जोलैफोराबो मोजाङै मोजां थांनांगौ होनना आसा खालामदों आरो जिहेथु जोंनि बे गामिनि मान इज्जतखौ बे आबौआ लाखिनो हाबाय आरो गावसोरनि न'खरनि बिमा बिफानि आरो जाथि बंस' बाय बाहागिनि मान मर्यादाखौ बिथाङा लाखिनो हादों बिनि थाखाय आं बिथांमोनखौ बिथां आबौखौ रोजासे माने धन्यबाद जासिनाय जादों आरो